Berarti jajan udah kole? Bahasa sisa ya nih? Ayo diet kuno kita ntar akhirnya diet kuno mbak, nih diet kuno kita. Ada naturko. Nih be natur faza, nih be najeng naturजों लगायनाय, nih be nih. Apa kayaknya doangan. Gwtao जाखाबाय आरोना मैथाया बारा गोखै गैया आरोना गोथावथार. दावदैखौनो बिदिसो बानायबाय आं. जोगोनार लाबोराया. दिनैनि नाया जि बुरजाखा बामियाबो गोलावथार. दिनैना गिदिर गिदिरसिनथार. बोरिया जासिगोनलै. जि बुरजा मोनदों दिनैनाय. इदल मोननावसो बामि मोनबाय थायोमोन भिडिअ'आव दाख्लै गिदिर गिदिर जाहा मोनबाय दै नै इदल. फुदुंनानै होनोसै. जोंबो ओंखाम जाखांबाय दानिसो दाख्लैनि ना बाथोन देनाय दंमोन ना बेजोंनो दै सोमनानै ओंखाम जाबाय आरोना जोङो फुङाव दैजों जा बरिया जाखादों आं भिडिअ लाबाय थायासै आरोना दै सोमनायजों ओंखाम जादों जोंहा दिनै ना बाथोनजों फुङाव ओमफ्राय आइमोना ना गुरहैदोंमोन दानसो फैदों आइया ओमफ्राय साहा फुदुंना होनोसै आइमोननो फुदुंग्रोनि र' ओइ लान्था दा मैयानि आगैया माबायदिमोनलाय खिथालाय नै जोंहा मैया बेखौबो जोङो मसलफोराव थांनायाव बैयाव लामायाव बायनानै लाबोफादोंमोन आरोना नाया जा दाम जादों ओमफ्राय मैया आइया सायनानै दोनखादों ओमफ्राय दानि आइ गुरनायखौ गेन्द्राया सायबाय स्र' सुनानै दोनबाय र' बिथिं नै स्र' सुनानै दोनबाय गेन्द्राया आंबो सायगौमोन नाथुरखौ ओमफ्राय आङो जि बुरजा जि सुदोंमोन ना ओमफ्राय दासो सुखांदों आङो नङाबालाय आङो सायगौमोन बिदि नाथुर गिदिर गिदिरखौ मोजांसो मोनो आङो सायनो गोथां गोथांखौ जानोसै जोंहा मैथाजों मैया नाथुरखौ जाया आरो माखासे फोरानगोन बे नाखौल' संगोन आरो नाथुरखौ नानिनो लांनो फोरानबाय थादों नालाय नाथुरखौ जाथ'ला ओमफ्राय नाजों ना लागायनानै नैबे मैयाजों लाबोनायजों दा एसे गुरनायजों लागायनानै मैथाजों जानोसै आरोना बाबाया मैथाजों जानो लुगैदों नामानो आइया थास' आथिंजों जानो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय थास' आथिंजों जाला बाबाया मैथा गोजा जानो लुगैदों जि लामनोसै आं सुखांबाय आं जिया एव थिखोनो हालायला सौखिबो जि गिलिरखा लामाया गाज्रिसै नैथिं आङो मा खालामदों मबाइलाव ओमफ्राय आंनि मबाइलाव पार्टि थादो पार्टि नैबे सनाया नैबे आं जि लामाया गाज्रिसै मैथा सायनोसै मैथा दाख्लै लाबोनायखौ सायना होनोसै आं एसे ना एवगासिनो गेन्द्राया मैथा सायना होनोसै आं फिथिख्रिया बिदि मोनजोबा मैथायाव जि मोजां जागौमोन होनानै जानो नैखौ भाजा एवनोसै नैबेखौ आरो एवथारबाय भाजा जानो ओरै एवजाबाय नाथुरखौ देखाखांखाबाय आं दहाय न' संफैबाय आंहा नैबे नाथुर भाजा नैबे नाजों नाथुरजों लगायनाय नैबे नै फट' खेबनो र' आङो ना होनोसै ना स' गारना होनोसै बेफोराव मैथाजों नाजों बरिया साराय बुंजासे सारायखौ सोलायनानै होथारनांबाय आरोना फिसाद्राय जादोंमोन साराया ओमफ्राय आङो गिदिराव बोस्लायफिनथारबाय गोदौनोनो मोनाखै नालाय गोदौफाव नागिरबाय थादोंमोन नालाय नाथुर खांख्राइ ना लगायनानै दासो गोदौनो मोनबाय ओंखामबो जानखाबाय बिथिंजाय ओंखाम बरिया गोथाव जाखाबाय आरोना मैथाया बारा गोखै गैया आरोना गोथावथार गोदोनि ओंख्रि मोनजालायखाबाय आरोना मोदोमनाया गोदो आइमोना बाबामोन संनानै जाहोनाय जों उन्दै उन्दैबा रुनानै जाहोनाया बेबायदि टेस्टआ फैदों आरोना गोथाव नालाखैजों बरिया गोथाव जाबाय आरो गोथाव जाबाय दे ओंखामाल' मोननांसिगौ मोनबाय ओंख्रि बायहेरायाव
गंनैसो थोरसि लथा दं सुनि र' बेखौ सुनानै दोनग्रोसै बोरैना फाजाया नायगोनद्रा फाजाया मा होनो मैथाफोर बिबारजों दिंखियाजों फाजा एवनायनि एसे साइज नुखादों। ओंखाम जाखां लोंखां नै दायो जोङो मा देखावदों आङो बेखौ देखावामोन आरोना दानो बिफायानो देखावनो दोनबाय आरोना फैसा नांगौ नामानो आङो सिमांसो नुदोंमोन आरोना गेन्द्राखौ नोंनि फैसा थिंख्लिखौ बुख्रुबदोलै होननानैसो बुंदोंमोन बेयो सिमाङाव ओमफ्राय साननै ना सानथाम थानानै थोनबायबो नायनाय आंनि सिमाङा मानोबा बिदिनो मायाबा जाफुंखायो आरोना आंथ' देखावखायामोन नालाय ओमफ्राय बोरायानो देखावनो थिनबाय आरो आं सिमां नुखादोंमोन आरोना बोरायखौ देखावनो थिननाय Bagi jaga ni udah boleh. Bahasa sisa yang ni. Ayo dietku nak kita terus ini dietku naik mbak, naik dietku kita, betul na? Dos mas. Roro maro, deh nu pasui bau, di pasui lagi. Deh aku saya berau. Saya hari ni. Sorjona nama. बोसोरसेयानो जायाखैमोन आरोना ओमफ्रायो नै दायो देखावबाय आङो बेलेग खामानि थाखाय दोनदोंमोन ओमफ्राय दायो नांथारगौ जानायखाय बोराया थिनबाय आरोना ओमफ्रायो आङो फेसबुकफोराव नुखादों आरोना सोरनाबा बिदि थिंख्लियाव दोननाया फैसाया गाज्रि जानाय नुदों आरोना ओमफ्राय आंबो खें जाबाय थाखादोंमोन ओमफ्राय बोरायाबो थिनबाय ओमफ्राय आङो देखावबाय आरोना ओमफ्राय गाज्रि जायाखैमोन आरोना आंना बोसोरसे जायाखैमोन नालाय Jadi 10 taka 20 taka doang yang buat saya. Serah poin ke. Naik sini mah kita ada. Sejak Sorjona kita apa mah? Kita kaya. Bisa kita ada apa? Pas kerja saya nama. Masuk saya. Nah, kita nih sepuluh kali. Teman-teman ini. Soalnya. Jadi sebelum saya mami, bertambah. Gimana? Hasan, सानखाबाय आं हासान सानखाबाय हासान नै दायो सानखांजोब्बाय बियो गासै जादों 9300 जादों आरोना ओमफ्राय बिदिनो खुस्रायाबो 700 ना 800 दंखायो ओमफ्राय 10,000 जाबाय आरोना ओमफ्राय नै बेनो आरोना आंना फैसा दोननाया बोसोरसे जायाखैमोन नालाय आंथ' दाना देखावामोन ओमफ्राय दा नांगौ जाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो आङो फैसा मोनबानो सोनानै दोनो आरोना नङाबाथ' हिन्जावफोरना बेमारा बिराद गाज्रि नङा होमबा आखायाव फैसा थाबाथाय अबावबा गोदान नुबानो बायनो लुगैयो नङा होमबा आङो बेखायनो थ्रोब सोनानै दोनदों आरोना थिंख्लियाव मोनबानो ओमफ्राय नङाबाथ' आखायाव थाबा सोर अबावबा मोजां बुस्थु नुबानो बायनो लुगैनाय बेथ' हिन्जावफोरनि हुदाखा नङा होमबा लोगोफोर थिंख्लियाव दोनबादि फैसाखौ मोनला नालाय ओमफ्राय नायनानैल' थानोसै आरो जुदि आखायाव फैसाया थायोबा एखमबाथ' मबाइलावथ' आजिखालि गोदान नुबाय थायो नालाय ओमफ्राय बायनो लुगैयो आरोना ओमफ्राय थिंख्लियाव थाबाथ' मोनला नालाय बेखायनो आङो फैसा बायफ्लांबाय थायो होननानै थिंख्लियाव सोनानै दोनदों आरोना लोगोफोरनो फैसा मोनबानो ओमफ्राय बेखिनियाव उथिबाय आरोना औ सान्दुंजों अखाजों नै ओइ दर' नांगोन लान्थाया मानो फैनांगौ नोङो सान्दुंजों अखाजों आलदा जामारबाय बोथोरा आलदा जामारबाय नोगोर हाबाय नै अखायानो उखुन्दैबो खुलायलांबाय गैलाहाय दहायथ' बेलासियाव मार अखा हानानै थांबाय ओरैबायदि सान्दुं गोसायावनो अखा आरोना ओमफ्राय गैया एसेल' हाबाय ओमफ्राय नै दायो मोनानि थाखाय आङो संलायबाय दहाय नाथुरखौ एसे दोन्दोंमोन नालाय बेजों सरजनाजों गोबाब आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरा जानो लुगैसिगोन आरोना सोरनोबा जि गोथाव जायो होनलायसिगोन जोंहाखौ नै सरजनाया दायो गेब्लेजोब्बाय आङो सानानै लाजोब्बाय गाव गोजा आरामनो गेब्लेखादों ओमफ्राय दायो दै होनानै एसे गोदौ होनानै आरो आङो सागंजों आरामसे साबावबाय आरोना नै बिथिं जोगोनार लाब्रा संगासिनो जोगोनार आलु खान्थाल बेगर आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय सरजनाजों नाथुरजों बरिया मोदोमफ्रु लोगोफोर मोनानि थाखाय संगासिनो आरोना
एसे गरमायो गरमा गोदौबाय थाथोंसै एसे आराम एवथारबाय आरोना जोगोनारखौ दै होनोसै एसे रुइनायनि नाथुरजों ओंख्रि जोंना मोनबाय आं मानो नाथुरानो फिसा फिसासो जालायबाय ना जोगोनाराव दै होबाय आरोना ओमफ्राय बेथिं मोनबाय नालाय ओंखाम जानोसै एबाराव माइरं सुनानै लाग्रोनि र' ओंखामबो जानबाय बेथिं ओंख्रिया मोनबाय दायो नैबाव मा दंमोनथाय दहाय सानै मैथा ओंख्रि एसे दंबावो नै ओमफ्राय आङो दावदै जिरनोसै नै दावदै जिरनो नागिरदों दावदैया रुदोंमोन आरोना दहाय गेन्द्राया रुदोंमोन गावनि लोगो फैदोंमोन नालाय ओमफ्राय थांफिनबाय आरोना ओमफ्राय बाव रुफादोंमोन ओमफ्राय दा न'आव जानोसै आरो आंखौ जिरनानै लानोसै र' जिरग्रोनि मबाइल हमग्रा गैया नालाय स्टेन्ड दङ ओमफ्राय बाहायबाय थानो बायो आरोना ओमफ्राय आं थाब थाब जिरनानै लाग्रोनोसै दायो जिरखांबा खिन्थानोसै आरोना जोगोनाराबो एसे रुइहांबाय ओंखामाबो जानखाबाय मोनबाथाय जाबायबो गरमा जाला ओरैबायदि गरम आरोना दावदैयानो दैब्रैल' ओंखारबाय 6 जननि दावदै दोननाया दैब्रैल' ओंखारबाय नै जि गेसावनाय नाय आं दहायबो दैसे गाहरखांखाबाय आरोना गेसाव ओरैबायदि गेसाव मोनामजानो हायाखै आं नायनाय सिनाया मबाइलाव बारा ब्लारसो नुबाय दावदैखौनो ब्लारसो नुबाय नै गोसोम सोमब्रोमब्रोम दंना बेयो सेवनायसो आरो बेखौ गाहरसै आङो ओरैबायदि गेसाव मोनामो दावदैखौनो बिदिसो बानायबाय आं मानसिया 6 जन नालाय दावदैया ओमफ्राय दैब्रैल' ओंखारबाय नालाय बेखौनो हाफ्लेजोब्बाय आङो बिदिनो नै उफाय गैया हायाबा मोनाखै नामा दाबो जाबायथ' लाब्राया जोगोनार लाब्राया गोथाव जाखाबाय फिसाजोआ ओमफ्रायो दहाय सानाव उन्दुवाखैमोन ना उन्दुनो ओंखारबाय ओंखाम होनोसै आं थाब ओंखामा मोनाखैमोन गान खनलायसे गान खनलागासिनो थाब उन्दुगोन बेयो सानाव सानसे उन्दुवाखै दिनै ओंखाम होनोसै थाब ओंखायनो उन्दुनो लेंबायानो आंखौ न' सिङाव लेंगासिनो ओंखायनो गेसखौनो बोखोलायनांबाय ओंखाम होनो थाब